थारैनो बे समाव प्रहलाद ब्रह्म बिथाङा बिपिएफ दोलोनिफ्राय जाय बिथांमोना बिपिएफ दोलोखौ नागारनानै गुबुन गुबुन दोलोआव जगदान जाहैदों बिथांमोननि सायाव गोबां माने नोजोर दङ प्रहलाद ब्रह्म बिथाङा आरो बिथां प्रहलाद ब्रह्म बिथाङा गोबां माने जाय बिथांमोना बिपिएफ दोलो नागारदों थामहिनबा सेथियावनो चन्दन ब्रह्म, नैथियाव खाम्फा बरगयारी, थामथियाव हितेश बसुमतारी बिथांमोनखौ गोबां जेब्लानिफ्राय बिपिएफ दोलो नागारनानै जाय समाव मोनसे समाव बिपिएफ दोलोआव दंमोन अब्ला बिथां प्रहलाद ब्रह्म बिथाङा बिपिएफ दोलो बिथांमोननि बाथ्राखौ मानिनानै खामानि मावोमोन। नाथाय आथिखालाव खाम्फा बरगयारी बिथांमोना बिपिएफ दोलो नागारनानै आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि दैदेननाय एबा दैदेननायखौ मोजां मोननानै इउपिपिएल दोलोआव जगदान जाहैदों। बेनि उनावनो गोबां माने बाथ्रा बुंदों खाम्फा बरगयारी बिथांनि सायाव आरो बिथाङा अजद खालामदों दि खाम्फा बरगयारी बिथाङा खनले खनले जेननायाव डिप्रेसन जानानैसो इउपिपिएल दोलोआव जगदान जादोंमोन, जेराव बिपिएफ दोलोआव थानानै खनसेबो मोजां रोखोमनि देरहायाखै, गोबां बेले बेजे खालामनानैसो देरहानायनि सन्देहआव जों बाथ्रा बुंदों प्रहलाद ब्रह्म बिथाङा। लोगोसे खनले खनले जेननायाव गोबां टेनसन जादों, गोबां जिंगासिदों, गोबां डिप्रेसन जादों। बेफोरनि थाखायसो बिपिएफ दोलो नागारनानै गोदान दोलोआव थामहिनबा इउपिपिएल दोलोआव जगदान जाहैनायनि अजद दैखांदों खाम्फा बरगयारी बिथांनि सायाव प्रहलाद ब्रह्म बिथाङा। खाम्फा बरगयारी मानाव गेदेर बिथांजों हितेश बसुमतारीजों दोलो नागारदों, दस्रा रावबो लिडारफ्रा नागाराखै। खाम्फा बरगयारीया खनले खनले इलेक्शन जेननायखाय बेहा माइन्डआ माबा जादों, बेहा फ्रास्ट्रेसन जादों, डिप्रेसनाव गोलैनानै दं बिथाङा। मोनफ्रोमबो इलेक्शनाव जेनबाय थायो, गाव इलेक्शन गेलेनायाव खेबसेल' देरहाफैदों 2010 सनावहाय। 15आवथ' बयबो मिथिगौ बे 2 नाम्बार खालामनासो देरहादों होननानै। काउन्टिं एसिस्टेन्ट, काउन्टिं एजेन्टफ्रा मिथियो, रिटार्निं अफिसारफ्रा मिथियो, अफिसारफ्रा मिथिजोबो, गासिबो बिटिसि बाथिया मिथियो खाम्फा बरगयारीया 2015आव बोरै देरहाया। दा बे जेनफ्लेबाय थाग्रा नेता खुनु एमपि इलेक्शनाव बे एमएलए इलेक्शनाव देरहाफेरा बिनि समस्थियाव। गावबो गेलेनानै जेनबाय, खेबथाम जेनबाय बेनाव। दिनै बे गावबो जेनबाय एमएलए गेलेनायाव आरो गावनि समस्थियाव गाव जेनबावबाय, दाख्लै बाइ इलेक्शनाव गाव जेनबावबाय। बबे इलेक्शनाव देरहाफेरखो बेलाय? दा ओंखायनो फ्रास्ट्रेसन जादों। रायजो राजा बिनि सायाव बिस्तास गैला, आस्था गैला। ओंखायनो बिथाङा गावनो बुजिनानै जायगाखौ आन्दायनानै लानोसै बेबादि थांदों आरो मालाय बिपिएफआ जेबो खथि जाया।